साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन होननानै। हेलौ गाइस, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना थालायबाय हरदां चेनेलाव बेलासिनि गोसो गोथारै बयनिसिमबो अरनाय खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय। मोनसे क्लिप लाना फैलायबाय आं बेलासिनि बारग्लाव नङा दुरान क्लाबनि आरोना। टिकेट लायनायावनो गोबां मानसिबा गाबोननि दिनाव माबायदि जागोन मानसिया बुंनो हाला आरोना। गाबोननि समासो खिन्थासिगोन आरो माबायदि मानसि जागोन। नोंथांमोनासो सोरना फैगोन कमेन्टआवहाय बुंहरदो आरोना। आं थांनो बिराद गोसोमोन आरोना। माखासे खामानि दं आरोना गाबोनहाय थांनो हानाय नङा आरोना। मा जायो गाबोननि दिनाव थांनायबो जानो हानाय आरोना, थिग गैया। भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना, लोगोसे लाइक होदो, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब आरो शेयार खालामलांदो। बिदिनो अननाय होलांबाय थादो, लोगोसे थाब जौगानो हानाय बायदि नोंसोरनि अननायनि सायावनो। नोंसोर अनसायबासो आंबो दावगानो हागोन आरोना। नोंसोर कमेन्ट होबासो आंबो थुलुंगा मोनगोन आरोना। भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव दे, लोगोसे नायलांदो भिडिअखौ। बेनोसै आरोना, बेखौनो शेयार खालामनो होननानै नोंसोरनि गेजेरावहाय लाबोनाय जाबाय आरोना भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। ओरै साइडनि भिउखौ माबायदि बेलासिनि मोजां नुदोंना। बेखिनियानो भिडिअआ। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय। भिडिअखौ लाइक होगोन आरो साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन होननानै।